खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बरमा फरायसालिमायाव डेलिमिटेशननि सायाव एबसुआ सानसुमै मेल खुंदों। मिजोरामाव 2691 ग्राम हेर'इनजों लोगोसे सा-8 ड्राग्स पेडलार हमजादों। माइनाव नोगोर बर' समाजा गुन गोनां फरायसाफोरखौ मान बावदों। हाग्रानि जिब जुनार बुथारनायनि हेंथायै मानासाव धरना हाबाफारि। 41 बोसोरनि रेकर्ड खालामदों दिल्लीयाव अखा हानाया। मेघालयआव सानै साइबार क्राइम हमजादों, सासेया एसिस्टेन्ट पोस्ट मास्टार। त्रिपुरायाव आसाम राइफल्सआ 2 कौटि रांनि गान्जाजों लोगोसे सासे हमदों। पान्जाबाव गोबां अखा, चन्डीगढ़ आम्बाला राजा लामाया गोथेबाय। गोदान एसडिसिनि फोरोंथाय हाबाफारियाव मन्त्रि जगेन महन। टुरिबारि ब्लक बिपिएफ लाइमोन गांखंनि 63 बोसोरारि जथुम्माया जोबलांबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। एबसुनि बानजायनायाव दिनै थांनाय 20 जुन 2023 खालाराव भारतनि बिसायख'थि आय'गजों फोसावजानाय डेलिमिटेशननि ड्राफ्टखौ लानानै बाक्सानि बरमा फरायसालिमायाव बर'नि माहारियारि आफादफोर, बर'नि गासैबो राजखान्थियारि आफाद आरो सानसुमै दैदेनगिरिमोनखौ लानानै मोनसे गोजौसिन थाखोनि जर'खा सावराय जथुम खुंदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर'आ मासि लानानै दैदेननाय सावरायमेलाव बिटिआर 6 शेड्युलखौ बिथा खालामनानै एसेम्बलि समस्तिफोरखौ एसटि रिजार्भ खालामनायनि अनजिमाखौ बारायनाय, अदालगुरिखौ बिटिआरनि बेन्दोंआवनो 2थि लकसभा समस्ति खालामनाय आरो आसामाव थानाय बर' आरो ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाखौ बोफ्लेयालाबानो गथायै लाखिनानैसो समस्तिफोरखौ दानांगौ आयदाफोरानो दिनै सावरायनायनि गुबै आयदामोन। सावरायमेलाव बर' थुनलाइ आफाद, आबो, दुलाराय बर' हारिमु आफाद, दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि गौथुम, आसाम बर' डिपार्टमेन्ट टिचार्स एस'सिएशन, बड' इउथ राइटार्स फराम, बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन, बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन, इउनाइटेड फराम फर एक्स एनडिएफबि, अल आसाम ट्राइबेल संघ आरो बर'नि राजखान्थियारि हान्जा फारियै इउपिपिएल, बिपिएफ आरो बिजेपिनि दैदेनगिरिफोर आरो क'अर्डिनेशन फर अदालगुरि एचपिसि डिमान्ड कमिटिनि दैदेनगिरिफोराबो मैखोमै बाहागो लायो। गोथौ आरो गुवारै जयै सावरायलायनायनि गेजेरजों बिटिआर 6 शेड्युलखौ बिथा खालामनानै 6 शेड्युलनि एसेम्बलि समस्तिफोरखौ लानानैनो गोदानै अदालगुरि एमपि समस्ति दानाय, बिटिआर ओनसोलनि एसेम्बलि सिटखौ गं 10 सिम एसटि रिजार्भ खालामनाय आरो आसाम नाङै थानाय बर' आरो ट्राइबेलफोरखौ बोफ्लेयालासिनो गथायै दोनफिननाय आयदाफोरखौ लानानैनो भारतनि इलेक्सन कमिसननो हारिनि जानानै जयै गोसोखां बिलाइ गथायनो थाखाय थांखि लायो। मिजोरामनि सानजा बाहागो चाम्पाइ जिल्लायाव सा-7 ड्राग्स पेडलारखौ 2 कौटि रां बेसेननि 2691 ग्राम हेर'इन हमनो हादों एक्साइज आरो नारकटिक कन्ट्रल बिफाना। सेन्ट्रेल एन्टि ड्राग्स स्काउट आरो मिज' यां एस'सिएशननि हेफाजाबाव हमनो हादों बिसोर गासैबो ड्राग्स पेडलारखौ। हमजानायफोरनि मुङा फारियै एइच थांगालियाना, आब्दुल रहिम लस्कर, कसार आली लस्कर, जाइदुल हुसेन लस्कर, हामिदुल हक, जाहिर हुसेन। बिसोरनि गेजेराव गासै 7 इस्लाम धोरोमारिफ्रा आसामनि बराक सेरफांनि होननानै मिथिहोदों। लोगोसेनो बिसोरनि बाहायनाय बलेर' गारिखौबो जब्द खालामदों नारकटिक कन्ट्रल ब्युर'आ। बेनि अनगायैबो आइजालनि बांखालायाव सासे आइजोजों लोगोसे गासै 2 सुबुंखौ पुलिसआ 16 लाख रांनि बेसेननि 56 ग्राम हेर'इनजों लोगोसे हमनो हादों। 2023 मायथाइयाव मेट्रिक आरो एइचएस फाइनाल आनजादाव 7थि थाखोआव उथ्रिनाय गुन गोनां गासै सा-7 फरायसाफोरखौ माइनाव नोगोर बर' समाजा मान बावदों। मेट्रिक आनजादाव उथ्रिनाय गुन गोनां फरायसा फारियै थान्दै खाख्लारि, तरायना बिफा बसुमतारी,
कुनान लजित गयारी, नयनज्योति मुसाहारि, देबाशिष बर' आरो थरायना निजोमा ब्रह्ममोनजों लोगोसेनो एचएस फाइनाल आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसा थरायना सनिता बसुमतारी मोननो गांफा मान बिलाइजों लोगोसे आर'नाइ होनानै मान बावदों। बिजनी माइनाव नोगोर बर' समाजनि गागि आफादगिरिनि मासि दैदेननाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै तेजपुर मुलुगसोलोंसालिनि सिभिल इन्जिनियारिं बिफाननि एसिस्टेन्ट प्रफेसार डक्टर बिनोद खुंगुर नार्जारि आरो बर'बाजार गोजौसिन गेजेर फरायसालिनि लेङाइ गोरायुं अरुण चन्द्र मुसाहारि मोना बेसेन गोनां बिबुंथि होनानै सोलोंथाइनि सोमोन्दै गुवारै बुंफ्रुलाङो। बे हाबाफारियाव माइनाव नोगोर बर' समाजनि बोसोनगिरि दामराम औवारि, हाकिम बसुमतारी, गाहाय नेहाथारि बैद्यनाथ बसुमतारी, लेङाइ आफादगिरि सदानन्द दैमारि, बिष्णुराम दैमारि, लोगो नेहाथारि रन्जित बर', उत्तम मुसाहारि, पुलिचरन बसुमतारीजों लोगोसे गोबां मानिजाथाव सुबुंफोरा बाहागो लानानै बान्था गथायनाय हाबाफारिखौ मेहेरगोनाङै जाफुंहोयो। गान्दा, मैदेर, मोसा, मै बायदि आरो फिल्ड डाइरेक्टरेटखौ बोखारनांगौनि दाबिजों फिन आरोबाव दावराव दावसि वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामायाव धरना एबा होबथानाय हाबाफारि लादों गोबां माहारियारि आफादफोरा। हायुङारि मानास हाग्रामायाव गाहाय हाबग्रा लांगोना नैथि दरखंआव दिनै खानाय लान्था हनाय हाबाफारिजों सोमावसारदों मोन 14 आफादनि जथायै ग्रेटार मानास कनजारभेशन एन्ड टुरिजम डेभेलपमेन्ट ससाइटिया। सोमावसारग्राफोरा आखाइ आखाइ बेनार प्लेकार्ड लानानै आसाम सरकार हाय हाय, हिमन्त बिश्व शर्मा हाय हाय, चन्द्रमोहन पाटवारी हाय हाय, प्रमद बर' हाय हाय, फिल्ड डाइरेक्टर बैभव सि माथुर हाय हाय बायदि स्लगान होनानै सोमावसारदों। सोमावसारनाय हाबाफारियाव ग्रेटार मानास कनजारभेशन एन्ड टुरिजम डेभेलपमेन्ट ससाइटिनि आफादगिरि बुबुल नाथजों लोगोसे माखासे मिथिंगा अनसायग्रा सुबुंफोरा खानाय लान्था हनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लादों जिल्ला आसुनि आफादगिरि जुबिन दास, आख्रासुनि सेन्ट्रेल नेहाथारि कपिल देव सिंह, एबिएमसुनि नेता अब्दुल लतीफ, बेलालाल हुसेन आरो गोबां दल संगठनफोरा बाहागो लादों। 1982 मायथाइनि उनाव 2023 मायथाइनि 8 जुलाइखालि हादरनि राजथावनि दिल्ली आरो दिल्ली एनसीआरनि गोबां जायगायावनो गोबां अखा हानाया 41 बोसोरनि रेकर्ड खालामदों। मानो होनोब्ला 1982 मायथाइयाव 169.9 मिलिमिटार अखा हादोंमोन। आथिखालाव 2023 मायथाइनि 8 जुलाइ सनिबारखालि हानाय अखाया 153 मिलिमिटार होननानै मिथिहोदों बोथोर बिगियान बिफाना। बे 41 बोसोरनि गेजेराव बेबायदि अखा हाफेराखैमोन दिल्ली आरो दिल्ली एनसीआरआव। गोबां अखा हानायनि जाहोनाव दिल्ली आरो दिल्ली एनसीआरआव दैबानाजों लोमजोबदों। सनिबारखालि सा दिल्लीनि कनाट पेनेल आरो साखाथि थानाय गोबां ओनसोलाव गोबां अखा हानायनि जाहोनाव जेरावबो दै लोमसावजोबदोंमोन। बोथोर बिगियाना दिल्ली आरो दिल्ली एनसीआरनि गोबां जायगायावनो अरेन्ज एलार्ट फोसावदों आरो फैगौ 14 जुलाइसिमहालागै गोबां अखा हागोन होननानै मिथिहोदों। ओजोंहाय गोबां अखा हानायनि जाहोनाव लामा सामायाव गारि मटरफोरखौ सालायग्रा हान्थियारिफ्रा जोबोद उसुबिदायाव गोग्लैदों। अदेबानि दिल्ली एनसीआरनि गोबां जायगायावनो 48 डिग्री सेल्सियास दुंखावनायनि जाहोनाव जोबोद खस्थ' मोननांदोंमोन। बेनिखायनो गोबाङानो बे अखा हानायखौ गोजोननायबो फोरमायदों। रबिबारखालि दिल्ली एनसीआरआव बिदुंनि दुंथाया 30 डिग्री सेल्सियास जानायाव दिल्लीनि रायजो राजाया मोजां मोनदों आरो खुसि जादों होननानै फोरमायबावदों। मेघालयनि गार' हिल्स जिल्लायाव पुलिसा 2 साइबार क्राइम हमनो हादों। फुलबारी थानानि पुलिसा सनिबारखालि आसामनि खोला सालमारा जिल्लानि थागिबि लतिफुल इस्लाम मुंनि सासे सुबुंखौ हमग्रोनो हादोंमोन। लतिफुल इस्लामनिफ्राय पुलिसा गासै मोन 44 HDFC बेंकनि ATM कार्ड मोनदोंमोन आरो लोगोसेनो SBIनि मोनसे आरो IPBPनि मोनसे ATM कार्डखौबो मोननो हादोंमन। फुलबारी थानानि पुलिसा जेब्ला लतिफुल इस्लामखौ सेबो अब्ला मेघालय फुलबारीनिनो आशराफुल इस्लाम मुंनि सासे ब्रान्च पोस्ट अफिसनि एसिस्टेन्ट पोस्ट मास्टारनि मुंखौ लादोंमोन। लतिफुल इस्लामा मिथिहोनाय बायदिब्ला गासैबो ATM कार्डफोरखौ एसिस्टेन्ट पोस्ट मास्टार आशराफुल इस्लामनिफ्रायनो मोनदोंमोन। बिसोर सानैजों ATMनिफ्राय दिहुननानै मोननाय रांखौ राननानै लायोमोन।
त्रिपुरानि धलाई जिल्लायाव आसाम राइफल्सआ गोबां बिबांनि गांजा हमदों। लोगोसेनो बे केसजों लोब्बा गोनां सासे सुबुंखौबो आसाम राइफल्सआ हमनो हादों। आसाम राइफल्सनि मोनसे हानजाया जर'खायै धलाई जिल्लानि आम्बासायाव गासै 498 किल'ग्राम गांजा जब्द खालामदों। हमनानै मोननाय गांजा एबा भांनि बेसेनखौ भारतनि बाजाराव गासै 2 कौटि रां जागोन होननानै साननानै लानाय जादों। आथिखालाव हमनानै मोननाय गांजाजों लोगोसे सुबुंखौबो आम्बासा पुलिस थानायाव आसाम राइफल्सआ गथायहैबाय होननानै मिथिहोदों। साननैसो सिगांनिफ्रायनो गोबां बिबांनि अखा हाबाय थानायनि जाहोनाव सोनाब-सा भारतनि पान्जाब रायजोआव दैबानानि गोहोम गोग्लैदों। चंडीगढ़, काकली, रिजाकपुर, महाली, देरा गोबां जायगायाव अखानि दैया लोमसावनायाव बानानि महर लादों। आथिखालाव चंडीगढ़निफ्राय आम्बालासिम थांनाय राजा लामाया दैनि सिङाव गोदोलांबाय आरो बेखायनो गारि मटरनि थांनाय फैनायाव गोबां बाधा फैदों। लोगोसेनो स्कुल, कलेज एबा मावख'फोराव रावबो थांनो एबा फैनो हायाखै होननानै शिलंआव फोरमायथिदों। अदेबानि बे अखा हानायजों दुंखावनाय बिदुङा एसे बाङाइ जानायाव रायजो राजाया एफा एनै दुंखावनायनिफ्राय रैखाबो मोननो हादों होननानै मिथिहोदों। रबिबारखालि गुवाहाटीनि खानापारायाव थानाय आसाम खुंथायारि मावख'गिरि कलेजाव सानथामनि हाबाफारिजों गोदान एसडिसिफोरनो फोरोंथाय होनाय हाबाफारियाव बाहागो लादों आसाम सोरखारनि हा आरो मिथिंगायारि आफाद सामलाय बिफाननि केबिनेट मन्थ्रि जगेन महना। गासै सा 53 गोदान एसडिसिनो फोरोंथाय होनाय बे हाबाफारियाव बाहागो लानानै मन्थ्रि जगेन महना रायजोआव सोलिबाय थानाय हा-हुनि जेंनाफोरखौ गोग्गोयै खामानि मावनानै सुस्रांनो खावलायदों आरो संबिजिरनि आवथायाव थानानै गावबा गावनि मावनांगौ खामानिखौ मावफुंनो बोसोन होदों। बे हाबाफारियाव सार्कल आरो मिथिंगायारि आफाद सामलाय बिफाननि प्रिन्सिपाल सेक्रेटारि जी.डी. त्रिपाठी, डीएलआर शान्तनु पी. कदमारे, आजरा मोननाय आईएएस अफिसार नजरुल इस्लाम आरो आजरा मोननाय आईएएस अफिसार अतुल दत्त मोनाबो बाहागो लादोंमोन। चिरांनि बिजनी जिल्ला बीपीएफ दोलोनि तुरिबारि ब्लक लाइमोन गांखंनि 6थि 3 बोसोरारि जथुम्माया सनिबारखालि मोजाङै मोजां जानानै थांबाय। बिजनी प्राइमारि कमिटिनि बानजायनायाव कप्तफुलि मनेश्वरी कमिउनिटि हलाव खुंनाय जादोंमोन। बे 6थि 3 बोसोरारि जथुम्माखौ तुरिबारि ब्लक लाइमोन गांखंनि आफादगिरि बिक्रमजित बसुमतारीनि मासि दैदेननायाव जालांनाय थान्दै मेलखौ बिजनी जिल्ला बीपीएफ लाइमोन गांखंनि आफादगिरि सुभाष बर'आ बेखेवनानै होदोंमोन। बे थान्दै मेलाव बिजनी जिल्ला बीपीएफ दोलोनि आफादगिरि रमाकान्त बसुमतारी, मिरु बीपीएफ लाइमोन गांखंनि आफादारि नेहाथारि समेश्वर बसुमतारी मोना बाहागो लानानै गावबा गावनि बिबुंथिखौ होदोंमोन। लोगोसेनो बिजनी जिल्ला बेंगली गांखं, कच राजबंशी गांखं, माइनरिटी गांखं, आदिबासी गांखं, गोरखा गांखंनि गासैबो बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।